गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। बिटिसिनि खुंथायारि फेलें जानायखौ खावलायदों मानोना बोसोराव 300 कौटि रां बाहायजायाखै। बिटिसिआ बोसोरफ्रोमबो 200 निफ्राय 300 कौटि रांखौ बाहायनायाव फेलें जादों, बिश्वजित दैमारिया बुंथिदों। आसाम बुंथिगिरिया बिटिसि खुंथाय आरो बाहायजायै धोनफोरखौ सोंखारिदों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां गोजामसिम गोहोम खोख्लैनो हानाय मोनसे गोख्रों बिबुंथियाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बिटिसि खुंथाय खान्थिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेखौ खामानि गैयै आरो गाज्रि रोखोमै सामलायनाय नङा होनना बुंथिदों। कक्राझाराव खौरां बिजोंनि गेजेरजों दैमारिया फोरमायोदि सोरखारनिफ्राय 800 निफ्राय 1000 कौटि रांनि थोजासे बोसोरारि बाजेट मोननायनि उनावबो बिटिसिआ बोसोरफ्रोमबो 200 निफ्राय 300 कौटि रांखौ बाहायनायाव फेलें जायो। बिथाङा खुंथायारि फेलें जानायफोर आरो सोरखारि बिथांखिफोरखौ मोजाङै मावफुंनो हायैनि थाखाय बाङाइ बाहायनायखौ दायनिगिरि खालामदोंमोन। बिटिसिआ मोनसे मोजां खुंथायारि खान्थि गायसननो हायाखै। आयेन आरो खान्थिफोरखौ मोजाङै मावफुंनाय जायाखै। दाथायनि बे आंखाला मोनफ्रोमबो बिफानफोराव जेंना सोमजिहोगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंथिदों दैमारिया। बिथाङा गोख्रोङै बुंथिदोंमोन दि गाज्रि खुंथायनि फिथाइया थोंजोङै सरासनस्रा सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगासिनो दं। बिदिन्थि महरै बिथाङा बै थागिरिफोरजों मोगा-मोगि जानांनाय असुबिदाफोरखौ मुंख'दोंमोन, जायफोरा गहपुर बायदि गोजान गोजान जायगानिफ्राय कक्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटसिम दावबायनो गोनां जायो, जायनि थाखाय सम-सम हा-फाट्टा बोस्लायनाय बायदिया गोरलै हा सिबिथायनि थाखाय सुबुंफोरा गोबां किल'मिटार दावबायनांगौनि जेबो जाहोन गैया। दैमारिया अमा मिशन, आबाद, आखाइ इसान आरो सेरिकालचार बिथांखिफोरजों लोगोसे बिटिसिनि सामलायनायनि सिङाव गोबां गाहाय जौगालु हाबाफारिफोरनि फेलें जानायखौबो नोजोर होयो। बिथाङा बुंदोंमोन दि बेफोर बिथांखिफोरनि उननि सानस्रिफोरा मोजांब्लाबो बेफोर लोरबां मावफुंनाय आरो बिबान गैयैनि जाहोनाव फेलें जायो। जुदि खान्थिया गावनो खामानि मावाब्ला रां राननाय एबा बिफानफोर सोरजिनायनि जेबो ओंथि गैया। आदबखौ सोदांनाय गैयाजासे बे रां थिसननाया सुबुंफोरनि थाखाय जेबो गुबै मुलाम्फा लाबोआ, बिथाङा बुंथिदों। जुदि खान्थिया गावनो खामानि मावाब्ला रां राननाय एबा बिफानफोर गायसननाया ओंथि गैया। आदबखौ थि खालामालासे बे रां थिसननाया रायजो-राजानि थाखाय जेबो नंगुबै मुलाम्फा होआ, बिथाङा बुंथिबावदों। बिथाङा फैदों मानोना बिटिसिआ बिसायख'थिनि थाखाय थियारि जाबाय। आगस्तआव मावख'आरि फोसावनायखौ आसा खालामनाय जादों। फारसेथिं हायुंआरि दोलोफोरा बादायलायनाय बाहागो लानो हागौ। दैमारिया गोसो होनानै बुंथिदोंमोन दि जोबथा फिथाइया ओनसोलारि बिजाथिफोरनि सायख'नाय आरो सुबुंफोरनि थिरांथायाव सोनारगोन। बिबुंथिगिरि गोहोगोरा बिबुंथिगिरिफोरा बिटिसिनि सिङाव खुंथायारि सोलायनायनि गोनांथार गोनांथिखौ दिन्थिदों आरो ओनसोला बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो राजखान्थियारि सावरायनायाव गोहोम खोख्लैनो हागौ। थामथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिनि नोजोरनि सिङाव बिटिआरनि इयुनआ गोजों। बे बाथ्राखौ बुंथिदों दिलीप शइकियाआ। बिजेपिआ बिटिआरनि जौगानायनि थाखाय रादाय होनायखौ रोखा खालामदों। दिलीप शइकिया। आसाम बिजेपिनि आफादगिरि आरो सांसद दिलीप शइकियाआ बिटिआरनि जौगानाय आरो गोजोननि थाखाय दोलोनि गोख्रों रादाय होनायखौ फिन खेबसे बुंफिनदों। बिथाङा बे बिबुंथिखौ तामुलपुरनि डिप्युटि कमिशनारनि मावख'आव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि सामलायनायाव खुंनाय मोनसे गोजौ थाखोनि नायफामफिननाय मेलाव खालामनाय जायो। बे जथुमाव गाहाय बिटिआरनि सानज'थाय मावथांखिफोर, रायजोआरि सिबिथाइफोरखौ साबसिन खालामनाय आरो ओनसोलारि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन। शइकियाआ बिटिआर ओनसोलनि थाखाय अरायसम मदद आरो लामा दिन्थिनायनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ साबायखर बावो। साननि मोनसे गाहाय बाहागोआव 62 दं बन्द कमिटिफोरनि थान्दैफोरजों गिबि मन्थ्रिनि सावरायनायमोन। बे जायगायारि आफादफोरा गोबां रायजो-राजानि साननायफोरखौ रानलायदोंमोन आरो डक्टर शर्माया
थि समावनो सुस्रांनायनि खोथा होदोंमोन। शइकियाया बे रायज्लायनायखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बेयो गुदि थाखोनि फसंथानफोरनि मोनसे सोरखारनि सन्मानखौ दिन्थियो। शइकियाया तामुलपुराव गोदान बिजेपि जिल्ला मावख' बेखेवनायावबो गिबि मन्थ्रिजों लोगोसे बाहागो लायो। बिथाङा बेखौ पार्टीनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि बुंदोंमोन आरो बुंदोंमोन दि बेयो मावथिफोर आरो रायजो राजानि गोरोबलायनायनि मोनसे मिरु जागोन। बिथाङा जौगानायखौ बिटिआरनि खना खनलासिम लांनायाव बिजेपि मावथिफोरनि बिफावखौ बाख्नायदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ केएएसिआ कार्बि आंलंआव खनियारि हाबाफारिखौ नायबिजिरनो थाखाय गोजौ थाखोनि जथुम खुंदों। मर्निं रिभिउ एबा सिगां केएसिआ गोजौ थाखोनि जथुम खुंदों। खुंथाय आरो आबहावायारि सामलायनायखौ गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे गाहाय आगानाव कार्बि आंलं खुंथायआ गौथुम केएसि बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव केएएसि सेक्रेटारियेट सियाम ब्लकआव मोनसे गोजौ थाखोनि थागथियारि जथुम खुंदोंमोन। बे जथुमखौ कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लाफोराव 7 जुलाइआव जानो गोनां खनियारि हाबाफारिफोरनि गुवारै नायबिजिरनायनि सिगां खुंनाय जादोंमोन। गाहाय मावफुं सोद्रोमा सियाम तुलिराम रंहांनि दैदेननायाव बे मेलाव मावफुं सोद्रोमा तिलुत्तमा हासनु आरो प्रभात चन्द्र थार, गाहाय नेहाथारि मुकुल कुमार सैकिया, आइएएस देरसिन नेहाथारि सिएम थारजों लोगोसे काननि हाग्रा आरो आबहावा सामलायनायजों सोमोन्दो थानाय बिफानफोरनि नेहाथारि आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नुजाथिदोंमोन। सावरायनाया खनिजों सोमोन्दो थानाय खारिखौ आपडेट खालामनाय, बिथांखिफोरखौ नायफामनाय आरो बिफानफोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ साबसिन खालामनायाव गोसो होदोंमोन। गाहाय बिन्दोफोराव खनि मावथायफोरनि आथिखालनि थासारि, सामलायग्रा बाहायनाय आरो अरायथा आरो रोखा खनिनि हुदाफोरखौ जौगाहोनायनि बिथांखिफोर दंमोन। सियाम रंहांआ आयेन गोनां आरो आबहावा लोगोआरि फुंखा बाहायनायनि थाखाय गौथुमनि गोख्रों रादायखौ रेबगान्थि खालामो। बिथाङा आबहावा रैखाथि आरो ओनसोलारि सुबुं समाजनि जौगानायजों रांखान्थियारि जौगानायखौ सिनायथि खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। 7 जुलाइआव जानो गोनां बिसावरायनाया इयुननि खनिनि नेमखान्थिफोरखौ महर होनाय आरो ओनसोलाव बिबान गोनां जौगाथायफोरखौ बांहोनायाव गोनांथार बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। 5थि खौराङाव दङ आथोनारि गाज्रि खालामनायनि अजदआ गवालपारा नोगोर खुंथायखौ सोमावग्लुंदों, मेयरआ दायखौ नेवसिदों। नोगोर खुंथायनि मेयर महानन्द पाठकनि बेरेखायै मोनसे गोब्राब आथोनारि गाज्रि खालामनायनि अजद होनायनि उनाव गवालपारा नोगोर खुंथायआ सावरायजादोंमोन। सेल्फ हेल्प ग्रुपनि समफारिजों लोब्बा थानाय सासे अरायथा नङै मावथि दीपा सिंह मेहरखौ गाज्रि आखुनि दाय होदों। बे केसआ रायजो राजानि जिंगा सिखांहोदोंमोन आरो नायबिजिरनो थाखाय खावलायदोंमोन। मोनसे खौरां मेलाव मेयर पाठकआ गासैबो दायफोरखौ नेवसिगारदोंमोन आरो बेफोरखौ नंखाय आरो राजखान्थिजों थुलुंगा होजानाय बुंथिदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि सिंहआ सासे अरायथा मावख'गिरि नङामोन आरो मावफुं मेजिस्ट्रेटनि सिङाव खामानि मावोमोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि सिंहआ बोसोरसेसोनिफ्राय गावनि मावनांगौ हाबायाव सांग्रां नङामोन आरो बिथांजोनि आखुनि अजदनि थाखाय बिथांखौ दोनथ'नाय जादोंमोन। पाठकआ दाबि खालामदोंमोन दि आब्रुथियारि राहा लानायनि उनावसो दाय होनाय जादोंमोन। बेखौ बिथांनि सावगारिखौ खहा खालामनो मोनसे सानथांखि खालामनाय नाजानाय होनना बुंथिदोंमोन। आइजो मोनथाय हानजाफोर आरो राजखान्थियारि नोजोर होगिरिफोरा बे आयदानि सायाव मोनसे मोजां आरो थार नङै नायबिजिरनो दाबि खालामदों। बिथांमोनहा गोख्रोङै बुंथिदोंमोन दि न्यायखौ रोखा खालामनो आरो मान सन्मानखौ रैखा खालामनो थाखाय जेंनाखौ गोथौयै सामलायनांगौ। बिबानगिरिफोरा दासिमबो मावख'आरि फोसावनाय खालामाखै, नाथाय दाय होनाय आरो मेयरनि रैखाथि मोन्नैखौबो नायनो थाखाय मोनसे नेमखान्थियारि नायबिजिरनाय जागायनो हागौ। 6थि खौराङाव दङ आसाम सिएमआ 6थि फारिलाइनि जार खुंथायखौ लोरबां खालामगासिनो। बिटिसि बिसायख'थिनि सिगां गौरब गगैआ बिजेपिखौ सोंखारिदों। गौरब गगैआ 6थि फारिलाइजों होजानाय जार खुंथायखौ खहा खालामनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ दायनिगिरि खालामो। बिजेपि दैदेननाय आसाम सोरखारनि गोख्रों सोंखारिनायाव कंग्रेसनि रायजो आफादगिरि गौरब गगैआ बिथांमोनखौ रायजोनि 6थि फारिलाइ ओनसोलफोराव
थागिबि हारिफोरनो होनाय संबिजिरारि जारखुंथायखौ खहा खालामनायनि दाय होदों। सनिबाराव कार्बि आंलंआव मोनसे खौरां मेलाव गगैया दाबि खालामदोंमोन दि बिजेपि सोरखारा 6थि फारिलाइनि गुबै बाथ्राखौ खहा खालामगासिनो दं, जायखौ गाव खुंथाय गौथुमफोरनि गेजेरजों थागिबि हारिफोरखौ गोहो होनो थाखाय गायसननाय जादोंमोन। गगैया बुंथिबावदोंमोन दि गुबै गोहोआ दिल्ली एबा दिसपुरनि अनगायै दिफु, हाफ्लं आरो गुबुन गौथुमनि गाहाय मावख'फोर बायदि जायगायारि आफादफोरजों जानांगौ। बिथाङा बेखौ फोरमायदोंमोन दि कंग्रेस खुंथायनि समाव गुबैयै बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैनि दैदेननायाव जायगायारि दैदेनगिरिफोरखौ बेसेन होनाय जायोमोन आरो गले गले बोसोन बिनाय जायोमोन। बिथाङा बेखौ नोजोर होदोंमोन दि कंग्रेस खुंथाया गोबां गावखुंथायारि आरो जौगालु गौथुमफोर गायसनदोंमोन, जेरै थेंगल कछारी आरो राभा हारिफोरनि थाखाय मिरुआरि खुंथायखौ बांहोनो थाखाय। थेवब्लाबो गगैया आथिखालनि सोरखारखौ बिटिआर, डिमा हासाव आरो कार्बि आंलंआव गौथुमफोरखौ खामानि गैयै खालामनायनि दाय होदोंमोन। बिथाङा गोख्रोङै बुंथिदोंमोन दि दायो दिसपुरनिफ्राय गोनांथार थिरांथाफोर लानाय जादों आरो गौथुमफोरनि हाखौ थि जुक्ति गैयाजासे दैथायहरनाय जादों। गगैया गोख्रोङै बुंदोंमोन, बेयो खालि राजखान्थिल' नङा, बेयो जोंनि हारिसा हारिफोरनि संबिजिरारि मोनथायखौबो रैखाथि होनायजों सोमोन्दो गोनां होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।